न'नि गोजा Hello guys, खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरायनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दङ दिनै आमथिसुवा नालाय जिहेतु बेखायनो माने मैयानिफ्रायनो नांदों आरो आमथिसुवाया ओमफ्राय दिनै माने फिथाइ सामथाइ जानो नागिरदों आरो जोङो मा फिथाइ लाबोदों मिस्टार आं नायाखैनो दासिमबो नायनोसै मा फिथाइ लाबोदों बियो सिजन फिथाइ लाबो होनदों आरो ना आन सिजनावबो ओंखारग्रा फिथाइखौ दा लाबो होनदोंमोन आङो माखौ लाबोयो माखौ लाबोखो नायनोसै थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो फार्स्टआवनो नै आनारस माथो गोथांसो आनारसालाय हो सोर सिङाव मोननायनो सुना लाबोबायानो बेफोरथ' आन सिजनसो ना बेफोरो आन सिजन बुस्थुखौ मानो लाबोखो सिजनेल बुस्थु लाबोनांगौ नासपतिया आन सिजनाव बे बारा ओंखारा बे दा गोजौ गरम बोथोरावसो ओंखारो नै बेयो प्लाम बारा बुरजा लाबोआखै आरो ओमफ्राय नै बेयो जाम गोसोमा आंगुर थाइजौ न'नि थाइजौ नामा मेना दा बे ओमफ्राय आनारसाबो आनारसा नङा बेसो थाखाय जोंना गैया बुस्थुआनो खान्थालबो दं मेना जोंना खान्थालखौ दाननोसै ससेल' खिथुखौ दानो खिथु खर'खौसो दानग्रोयो दाना खिथुखौ दानग्रोआ खर'खौसो दानग्रोयो दा इदि दानाना इदिसो दानो दा मालाय प्लास्टिकखौ बाव प्लास्टिकखौ आथाय ओंखारबाय माबालाय फसं बै जाखौनो ना फोसंना लेथ्राखौसो होबाय आङो हुगारनालै थादों हुगारालाय बोरै जानांगौ रोखा खाथियाव दा थाखा नै आनारसखौ हाखांबाय मिस्टारा बेखौ माबा जुस बानायगोननो ओमफ्राय आंहा खान्थालखौ नै हाखांबाय जेयाव बरियानो बख'बाय आङो रेडि खालामगासिनो थाइजौ लेमनो दं थाइजौखौ लेमग्रोनानै लानोसै आं बरियानो नै स्टार्ट खालामबाय जुस खालामनो पाइनएपल जुस आङो मेंग' शेक खालामनो नागिरदोंमोन खिन्थु बे पाइनएपलजों मेंग'जों लोंबाथाय एसे जों आनारसजों माबा नङानो नाखायनो आं लोंथ'ला दायोसो लोंसै आं बेखौ बेलासियाव ओंखाम जाखांनानै आयौ खि बायदि गदों खिसो बरिया एकदम पियरथार नामा नै गाइस गासिबो रेडि जाजोब्बाय जानो थाखाय बरियानो पाइनएपल जुसआनो आनारस जुसआ मा होनो जि गिलासनिल' ओंखारखाबाय आरो ना गिलासनिबो जाथ्रासै आधा आरो ओमफ्राय नै थाइजौआबो थाइसेल' बारा हारना लायासै मानोना होनबा सानैल' बारा जानो हानाय नङा सबखौनो जाजोब्बाथ' उदै बुंगोन नालाय नाखायनो आनारस थाइसे बेखौ थाइसे नैबे एसे थाइजौआ थाइनै जाबाय आरो ओमफ्राय खान्थाल एसे बेखिनिखौल' जानोसै गाइस जानोसै जोंहा बरियानो गोथाव होनदो संख्रि होना लानि एसे आनारसाव ओइ मानसि सोमावदों गोलोमबायनो बेसोरा एसेल' दा आंनिखौ बानायदो ट्राइ खालामसै थाइजौखा 아유 그거 다.
गोखैथार थाइजौआ गोखै माने मोनसेया गोखै बै बेयावलाय जा गोखैखा न'नि ओरै बाख्रि गोजानि थाइजौखौ लाबोदोंमोन आरो आयौ आं जानायानो मोनसे जादाल' गोदै जागोन मोनसे जादाल' गोदै नैबे जादा गोदै आरो गोदैसो मोनो आयौ आनारसखौलाय आनारसआ मासे गोदै गोथार थाइजौ जि मोजां खालै गोखैथार थाइजौ आं जानाया आनारसखौसो जागोन आं खान्थालखौ मोनाखैलै जानो मारै जागोन बेखौलाय दा बा खान्थालखौ ट्राय नायलायनोसैलाय बेबो संख्रि बानलु होबा मोजां जायो अबे इयो जामुना इयो जामुन संख्रि बानलुजों फोना जानो गोथाव इयो बेगराथ' ओंख्रि जानाय नखा गोथाव जाखायो इनि बेगरखौ ओंख्रि जागोन जोंहा ओमफ्राय बाथोनबो जाजायो ना संख्रि फोननानै जानो गोथाव इयो गोखै दंलै बेबो गोसो जाफिननाय जामुन बायना लाबोदोंमोन नोंखौ दाखालि गामियाव एसे जाबोदों संख्रि बानलु होना जायो जोङो मामा बानलुखौ देफ्लेसिगोन संख्रि होसिगोन एकदम फुरा लागायना लायो जामुनखौ खान्थाला देनजार गोथाव दे सब न'नि गोजा बेबो लकेलथार नखा गोथाव जाखादों आनारस खालि बे मोननैयाल' सालानि ना मोनथाम नासपति बे इयो सालानि स्टार न'नि जाथ'ला मामा आं जानो इखौबो जानोनो मादो गोथावथ' गोखै नङा थाइजौखौसो मोजां मोनो ओमफ्राय आरो ओमफ्राय बिगुर लेमना जानोसै आं जाखायो थाइखे जेबो गोदैखा खान्थालखौ जानोसै मोनसे गोदै गैया मोना दै सब सब मोनबाखौनो गोदै जागोन बिरादनो जा गिदिर गिदिर ना बिसबा बेगरा फिसा फिसा ना साबो लानि बाजै लानि नासपति दैसो जेबो गैया आं खान्थालखौ गोथाव नांदों जानो बयनिख्रुइ टेस्टी बुस्थुआनो जादों आनारस बिराद गोदैखा आनारसा गाइस जाखांजोब्बाय माने जानो हाला एसेसो जाबाय एसे जाजोब्बाय सबखौबो आंथ' जेबो जानो हाला लोंनोबो हाला ओंखाम जानोसै ओंखामखौथ' जाखानांगोन ओंखामाव जोंना दिनै मा दं मिन्थिगौ जोंना दिनै लान्चआव मा दङ मिथियो मा बुस्थु देलायलाय जोंना मोनसे स्पेसियेल दङ दिनैनि सानजौफुनि जानाय आदाराव बेनो जाहैबाय आं खोन्थाबाय दं र' ये रहा एम्फौ लाथा सानजौफुनि जानाय आदारनिया जोंना 1 piece 1 piece or tiny rupees 100 rupees नि लाबोदों ओमफ्राय बे खान्थालनि बेगरखौ जोङो बाथोन देना जागोन माबायदि बाथोन देना जागोन नोंथांमोननोबो खोन्थागोन दे जानो हाला नै थाजोबथारबाय फुरा खोन्थानि र' नै जानोनो हायासै खान्थाल आइसिं थाबाय आंगुरखौथ' आं साखियासै इबो नै थाइसेखौनो जाजोबनो हायासै इबो दङ इखौ थाइसेल' जाबाय मिस्टारा जायासैनो ओमफ्राय थाइजौआबो थाबाय जानो हायासै
ओमफ्राय दा सानजौफुनि जानाय आदार तैयारि खालामनोसै नै एम्फौखौ एवथ्रोमबाय आरो आङो नै जि दै गखायो मानोना आं सुदोंमोन नालाय बे ज'बावबायसो नै एवफ्रामना लाखांबाय आङो बेखौ दा आङो हाखावनोसै आरोना बरियानो हाखावग्रोना लानोसै नै गाइस बरियानो हाखावखांबाय ओमफ्राय खिखौबो गारबाय नै खिया जि लेन्दाय लेन्दाय हारसाफ्रा बेखौ खि होनबावानो मालाय पेटुसो होनो जोंहा गारो मुगैनानै ओमफ्राय नै हारसासो थायै थायै एवनानै जानो नागिरबाय इयो रायकस हाबबाय इयो रायकस मा सोर रायकस नोंलाय छि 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 एवनोसै पियाज बानलु होना लाबाय नै एवनोसै बरियानो ओमफ्राय मिस्टारा दालि संगासिनो जाबायलै हरनोसै नै पियासा बारा खामियावनो एम्फौखौ हरनोसै नङाबा पियासा खामगोरबा दिगदार जागोन ना गलांबावनोसै माथो बेजों लोगोसेनो संख्रिबो हरखानोसै हालदैबो जाबाय मोनबाय थाथोंसै बरियानो नै बरियानो खोबना दोनबाय मोनबाय थाथों दसे नै जोंना एम्फौआ मोनबाय गाइस नायलाय वाव बरियानो पटल भाजी दालि थाइबें हरनि ओंख्रि जानोसै थाइबें बायदि नुदों नेमु खाजि